हाय लोगोफोर, आङो दहाय केक बानायदोंमोन आरोना। ओमफ्राय भिडिअखौनो फार्स्टनिफ्राय लानो रोङासै, उनावसो गोसोखांबाय। ओमफ्राय आङो दायो केकखौ देखायनोसै आरो। दहायो एसे भिडिअ बानायनाय दङ, बेखौनो देखायनोसै। ओमफ्राय आङो साहाबो फुदुंखाबाय आरो दायो केकखौ जानानै नायनोसै। आङो गोसोखांब्रबनानैसो बानायदोंमोन आरो जानो लुगैथारनानै। दायो आङो केक बानायगासिनो नै लोगोफोर। दहायनिफ्रायनो बानायबाय थादोंमोन आरो, आङो गोसोखांब्रबनासो बानायदोंमोन। ओमफ्राय दासो गोसोखांबाय आरो भिडिअ बानायनोसै आं होननानै, दासो होहांखादों आरो। नै जेबो जायाखैनो। आङो मैदा एसे दंमोन ना, बेखौनो गाइखेराव लगायनानै माबाबाय आरो बानायबाय केक। ओमफ्राय दायो नै मोनहां जालायलायबाय। जेबो होआखै, गाइखेर, सिनि ओमफ्राय मैदा एसे, बेखौनो लगायदों आरो। ओमफ्राय जेबो फिथाइ सामथाइबो गैयामोन, किसमिस दंमोन आरो, माबा किसमिस होनलायलांबाय, मा होनोमोनलाय, खिजुर दंमोन आरो। आं बेखौनो हाफ्लेनानै एसे एसे होदों आरो। दहायनिफ्रायनो बानायनो रोङासै भिडिअखौबो, दासो नै दायो जाबायानो। आङो बे माबाजों गनजों थुनाय नायनानै नायबाय आरो, नै मोनबाय लोगोफोर। ओमफ्राय साहाबो फुदुंखांलायबाय आङो, दायो जानायनानै नायनोसै। दहायनिफ्रायनो आङो माबाबाय थाबायना, दोनबाय थाबाय, नै गुसुसो जालायबाय, दुगैखांगुलायबाय। ओमफ्राय दुगैखांनानैसो दायो जानोसै। नै साहायाबो गुसुसो जालायलायबायदां। दायो नै जानोसै आङो। बेखौ थाब बोखारासैना लेखाखौ, लेखायानो सिथाबनानैसो थाबायमोन आरो एसे एसे। ओमफ्राय बेखौनो बोखाबाय थादों आरो आङो दायो। भिडिअखौनो बानायथारला दा दाना, बिराद बायो आरो, गरमबो, ओमफ्राय रायलायनोबो रोंला। एसे रोंहांबायमोन, बावजोब्बायसो आरो। जेरावबो थांनायबो जायाना, ओमफ्राय भिडिअखौनो बानायनो बायो, मा भिडिअ बानायनो जाबाय थायो। लेखायानो नै फिसा फिसा सिथाबना थाजोब्बाय, थाब बोखायासैना आङो, दोनबाय थाबाथाय माबायो, सिथाबनानै थाफिनजोबो आरो। ओमफ्राय बेखौनो बोखागासिनो, बोरैबा मोनलायलाङो जानोबो। फिसा फिसा दं आरो, बारा गैया गैनायालाय। ओमफ्राय आंहा बेखौनो बानायनानैनो सारायाबो एसे रोजा नांगौ नालाय, ओमफ्राय सारायखौ दुंना दुङाखै होननानै दांनानै लाबाय दा, आखायानो थिफुलायबाय। जि बोखाबाय थाबाय बेखौनो, दायो जानाय नायनोसै। नै खेनसे देखायबावबाय आङो नोंसिनो, नायबाय थाथारदो लोगोफोर। आङो फिसासो बानायखादों आरो, बारा गिदिर बानायखायाखै। जि गोबाव नांगौना अराबो आरो माबा थाब मोननो नागिरा गिदिर बानायबाथाय। दायो नै सिखाजों हानानै जानोसै आरो आङो। जानाय नायनोसै नै आंहा लोगोफोर। नै फुलालासो नुबाय बिदिनो आंना बे सिगांथिं खेबबाथाय फुलाला नुजोबो, साइडनाबो गुफुर जाजोब्बाय नालाय बेकग्राउन्डआबो। गोथावथार लोगोफोर, गोथावसो जादों। ओमफ्राय खस्थ' आरोना बानायनायावनो, बारुरु लगायबाय थानांगौ। ओमफ्राय सारायाबो खामथाबजानो गिनांगौ। सारायखौबो आङो एसे बोरायखौसो लाखादों आरो, रोजाखौ। बेखौ दांनानैथ' जाम्बि बायदि दांब्र'नानै आखायानो आलौगासिनो दाबो। आङो जाबाय थानोसै, लोंबाय थासै लोगोफोर, नोंसोरो नायबाय थादो। लुगैनायाथ' लुगैखासिगोन, ओमफ्राय माथो खालामनो, नायबाय थानांसिगोन आरो। मालाबा बानायनायनानै जा लोगोफोर, आंलाय बानायबायानो थाखायो। ओंखायनो आखाइ बौनाय माबा आखाइ खामब्र'नायखौ खिन्थादों आरो आङो, थिफुजोबलायखाबाय, जि आलौवो। साराय गुदुंखौनो दांफ्लांबाय दा दुंगोना दुङाखै होननानै। ओमफ्राय आङो लासैबो जानो रोंखाया लोगोफोर, मालायफोरबायदि गोथाव जानो रोङा। जि गब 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 मागा मुगासो जायो आंना, स्टाइलनि जानो रोङा। ओमफ्राय बिराद गोथाव जादोंमोन केकआलाय, बानायबायानो थाखायो आङो सिगांनिफ्रायनो। ओमफ्राय। दिनैबो हथात बिदिनो जानो लुगैनानै गोसोखांब्रबनानै बानायबाय आरो जेबो गैया। आङो गाजरनि केकसो बानायनो नागिरदोंमोन, ओमफ्राय गाजरबो गैया, ओमफ्राय मैदा एसे दङ, ओमफ्राय बे खिजुरखौनो होनानै बानायबाय आरो आङो। गोथावसो जायो गोदैनो। ओमफ्राय गाजरनिखौबो बानायनायगोन र' मालाबा। आङो खावसे जाखांबायानो नै, ओमफ्राय नैबे खावसेखौ जास्राबावनोसै आरो, ओमफ्राय माखासेखौ दोननोसै, दाहाय जाफैथोंसै सोरबाफोर जायोबा। ओमफ्राय नैबेखौबो हाबाय आं, आखाइ थाइसेनो हाबाय दा नै, लावलायलायबायसो, फारसे मबाइल हमनानै हानाय नालाय। नैबे खावसेखौ जाबावनोसै आङो, जानायालाय जाजोबनो हाबावगौसोमोन आङो, जानो लुगैनानैसो बानायखादों नालाय। ओमफ्राय दोननोसै, दा जानो लुगैबा जानोसै आरो। आङो नैबे मोनसेखौ जाबावबाय होननानै खिन्थादों आरो। ओमफ्राय मा होनो, भइस डाबिंसो होनांगौ जायो जोंना, मानसिबो बिदिनो बुरजा नालाय, भिडिअ बानायबाबो दावराव जायो, ओमफ्राय रायलायनायबो मोजां खोनाया नालाय, ओंखायनो आङो लाजियोबो मानसि एसे सोरबा आवाज खोनाबानो, ओंखायनो आङो भइस डाबिंसो होफिनबाय आरोना। एसे दावरावबाथाय सुखुथारा आङो, एसेबो बायो, लाजियोबो, ओमफ्राय आख फाख मोनो आरो बिरादनो, एसेबो सुखुवा दावरावबाथाय, बालायलाङो। सिरि हारसिं थाबाय थायोना आङो, ओंखायनो आङो एसेबो हाया आरोना दावरावबाथाय, हारसिंसो थानो मोजां मोनो आङो, बांसिनानो हारसिंसो थाखायो। बिदिनो मालाबाल'सो बेरायनायानो जाखाया, आइमोननावल'सो थाङो आरोना आङो, न'नि खुरमाफोरनावल'सो, गामियावबो रावनावबो थांनायानो जाया, टाउनफ्रावबो थांनायानो जाया, बाग्रासो जालांबाय दाना थाङैखायनो। ओमफ्राय बिदिनो जानो लुगैबाबो बानायनानै जालाबायो हारसिंनो, हारसिंसो थानाय जाखायो नालाय, बिदिनो बानायब्रबलाबायनानै जायो एसे एसेनो। आं दायो नै साखौबो लोंजोब्बाय, ओमफ्राय जाखांबाय। नैबे एसे दंबावो आरो, बेखौ दोननोसै आङो, दा जानाय जाबा जानोसै। ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, बाय बाय।